दा साइन्टिस्ट जानायनि सोमोन्दै आं एसे बुंनोसै गिबियावनो आं बिजनि आनसलिक एबसुखौ आंखौ इनभाइटेसन हरनायनि थाखाय जोबोद साबायखर बावबाय आरो बे जिथु माने केरियार मेला स्टार्ट खालामदों बे दिनै नैथि खेबाव स्टार्ट खालामदों दा बेबायदिनो जुदि कन्टिनिउ जाबाय थायोब्ला डेफिनेटलि सानसे समाव जोंनि हारिया बे साइन्स एन्ड टेक्न'लजि बेफ्रावबो जों आवगायनो हागोन बेनि थाखाय जोबोर जोबोर गोजोननाय थाबाय दा जिहेथु नोंथाङा बुंबाय कि बर' मिडियाम जानानै माबाफोर दिगदार जादोंमोन नामा बेफोरखौ जों एसे बुंनोसै दा बर' मिडियाम फरायनानै जोंहा जेबो माबायानो माबा गैया जुदि साइन्स फरायोबा मिडियामा नोंखौ जारा मेटार खालामा दा नोंनो थाखाय सासे साइन्सआव फरायनाय मानि थाखाय नोंनो माया इम्परटेन्ट नों साबजेक्टनि सायाव बेसेबां नलेज लानो हायो बियो जोबोद इम्परटेन्ट बेयाव मिडियामा बारा इम्परटेन्ट खालामा जेब्ला नों हायार स्टाडिस खालामगोन अब्ला इंलिसाव एसे माबा प्रब्लेम जाहैनो नागिरो बेखौ नों जुदि हाइ स्कुलनिफ्रायनो जुदि नों इंलिसफोरखौ एसे मोजाङै फरायलाङोबा बियो इयुनाव जेबो प्रब्लेमानो जाहैया दा जों जिथु सानो माने जोंनि कमिउनिकेसन स्किलफ्रा बारा इसेबां मोजां जाहैया जोंनाव एसे कनफिडेन्सा खम फैयो बेफोरखौ जों जुदि हाइ स्कुल लेभेलनिफ्रायनो जों जुदि मोजाङै फरायलाङोबा साइन्स साबजेक्ट बा आर्ट्स साबजेक्ट बेयो इयुनाव नोंनि बे बर' मिडियामा खुनु हेंथा हिसाबै फैया बरन्स नों जुदि गावनि साबजेक्टखौ गावनि मिडियामावनो जुदि फरायोब्ला अब्ला नोंनाव जिथु आन्डारस्टेन्डिं केपासिटि बियो उन्दै समनिफ्रायनो नोंनाव जोबोद मोजां हेल्प खालामनाय नुनाय मोनगोन दा बेयाव मोनसे मेइन रिजनानो जाबाय जोंनाव गाइडेन्सनि खम दा जों हाइ स्कुल फरायनानै हायार सेकेन्डारि फरायनानै जों मा जागोन जों मा बुंगोन बेयाव स्टुडेन्टफ्रा गावनो गाव मोनसे डिसिसन लानाया जोबोद गोब्राब जाना फैयो बेयाव जुदि गोजौ गोरों गोरा सुबुंफोरनिफ्राय एसे गाइडेन्स मोनोब्ला बियो लासैनो जोबलांगोन आरो आं सानो नैबेबायदि प्रग्राम जिथु माने दा कन्डाक्ट खालामदों माने केरियार मेला बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव जुदि बिदि कन्डाक्ट खालामनाय थायोब्ला सानसे समाव बे जोबना फैगोन आरो जोंनि हारियाबो बे खेत्रआव गोबां दावगालांनो हागोन